जों दायो हानजा सुरनो थांगासिनो दङ सोरबा सोरबा बिखुङाव थाव फुननानै थाखा लागायखागोन थांगासिनो दं जोङो हाजो खराव फैनानै दुन दाखा खालामहैदों बिसिबि सरकारा जों बिसिबिरा बद होआ जों देगा बिसिबिरा बद होआ BJP সরকার হই ফেলাই মন্ত্রী হই ফেলাই আমার সোনাই রূপায় ওইলে সেঞ্চুরি এসেম্বলিত বাজেট করা নাই কিও বাজেট করিব পড়া নাই আজি जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव धामाका मोनसे आपडेट लाना फैदों आं बुंगोन जुदि नोंथाङा दिनै इसिबां रल लानानै सासे मानसि बुलायनो हाबाय नोंथांखौ आं बुंगोन जे नोंथाङा करोड़ कोटि लाख कोटि जाथों मानोना नोङो बिराद गिदिर मोनसे रल लाबाय नालाय इलेक्सनाव नाथाय ओरैबायदि दा खालामजा जे उननि समाव जे बिथाङा गोदो बिराद पार्टियाव थानानै मानसि बुदोंमोन ओरैबायदि खालामदोंमोन दालाय माथो हाजिरा मावनानै जानांखो जेराव बेफोरबायदि नोंथांनाव फाप दांदों आं स्पष्ट बुंदों जे नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर आं मोनसे भिडिअ लाना फैगासिनो दं दिखिया जुलियाव जानाय जाथाय दिखिया जुलियाव दिनै होसो बिथांमोना माने मानसि बुदों आं दहाय सिगाङाव मोनसे इन्ट्र' भिडिअ होनाय जाबाय दा बेनि सिगांसो आं मोनसे भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायना गोबानो जाबाय नोंथांनाव जुदि बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनानै दंबा बा नोंहा दिनैसिमबो हाबा जानाया गोबाव जाबाय गथ' मोनाखिसै बेफोरबायदि घटना जाबाय लोगोसे नोंनि न'खर दावराव दावसि बिसिजों फिसायजों सुख सान्ति गैयै जाबाय थायो नांलाय खमलाय जाबाय थायो न'खराव माने नोंनाव माने गोजोननाय गैया बा सुथ्रु मित्र हिंसा जानाय नोंनाव जायो बा बिरा लोगो मोन्दों माबा मोनसे लोगो मोननाय बेफोरबायदि न'खराव बा नोंनि न'खराव सोरबा रोनावलाबायग्रा जानाय बा अनेक माने थासारिजों भुगिनांनाय लोमजानाय टिउमार जानायनो लोगोसे अन्थाइ जानाय आखाइ आथिं मिजौनाय माने जरा जरा सानाय मा बिभिन्न रोखोमनि जुदि नोंनाव माबा मोनसे बेराम जादोंब्ला नोंथांमोना खालि कल खालामनानै सोंहरबानो जाबाय जे कल खालामनानैनो सोंहर जे आंनाव ओरैबायदि बेमार जादों नों बेरामखौ फाहामनो हागोन ना हाया बेफोरबायदि नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरो नोंथाङा बे चिराङाव जिल्लायाव थानाय चिरां जिल्लानि उथ्रिसारथि मन्दिराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि बेरामखौ खिथाहरदो आरो खिथाहरनानै सोंहरदो जे ओरैबायदि आंहा बेमार जादोंमोन बेखौ आङो नोंथांमोना फाहामनो हागोन ना हाया ना नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरोखि आरो लोगोसे नोंथांमोना गोख्रैनो फाहामथाय लागासिनो जाबाय जे दिनैसिमबो बिथांनि नायनाया सोलिगासिनो दङ बे दिनैसिमबो बन्द' जायाखै रायजोजों नोंथांमोन गोबां मानसिफ्रा सोंहरदों नालाय बन्द' जाबाय नामा होननानै बन्द' जायाखै सक'ति नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै सोंहरदो जे आंनाव ओरैबायदि बेमार जादों आरो बैफोर बेरामखौ फाहामनो हागोन ना हाया होननानै नोंथांमोनहा कल खालामनानै सोंहरफैबानो जाबाय स' नोंथांमोना नुखाबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोननो आरो मोनसे भिडिअ इन्ट्र' होबावनोसै आङो बे आइजोफ्रा दिखिया जुलिनि बे आइजो BPF सापर्टारफ्रा दिनै मा बुंदों नायना लाग्रोदो जोंनि हाजो खराव फैनानै दुन दाखा खालामहैदों बिसिबि सरकारा जों बिसिबिरा बद होआ जों देगा बिसिबिरा बद होआ बिसिबिरा जोंखौ लुथिदों बिसिबि सरकारा जोंखौ लुथिदों दिनै बेलेग जायगानिफ्राय बेयाव फैनानै एमरे दारायनानै दिनै मन्थ्रि जानानै जोंखौ लुथिनो नागिरदों जों बिसिबिरा बद होआ जोंनि हाजो एरियानि मानसिफ्रा जोङो बद होआ जोंनाव रोजा रोजा मानसिफोर दङ जोङो बिसिबिरा बद होआ बिसिबिनि मानसिया दिनै जोंनि BPFनि मिथिं जानायाव दुन दाखा खालामफैदों दाखु लिदार खालामफैदों जोङो बेखायनो बिसिबियाव जोङो बद होआ बिजेपियाव देग्लाय बद जोङो फेजेनथारगोन बिजेपिखौ फेजेनथारगोन जोङो अशक सिंहालखौ जोंनि एरियानिफ्राय होखारखागोन जों होआथ' जोङो बद होआ जों देग्लाय बिजेपिनाव बद होआ जों सलायाव होगोन दा सलायाव जोङो BPFखौ देरहाहोगोन जोङो सलायनि बिस्कपआव बद होनानै जोङो देरहाहोगोन जोङो दायो जोङो गेसफोरखौ बायनो हायाखै जोङो सलाय लानानै अर सुखांनानै अदाबाव सलाय गैयाबा जोंहा सुखांनो हायि जानानै दङ जोंनि गोरिबफोरा गैयिफोरा दिनै गेसखौ बायनो हायाखै दिनै गेसखौ दाम बारना होदों जोंनो हिनजावफोरनो महिलाफोरनो साफा सानै महिलाफोरनो अनुर'द होबाय 9,000 लोगो गेसनि दामखौ बारायनानै होबाय दिनै जोङो खस्थ' मस्थ' हाजो खर'आव बन नागिरनानै अर सुवागौमानि जोङो दिनै सलायजों बिखबजों सुखांनानै मोनजादों जोङो गेसजों मोनजायाखै दिनै बायनो हायाखै गेसखौहाय बेनिखायनो जोङो BPFआव बद होगोन जोङो सलायनि सावगारियाव बद होगोन जोङो BPFखौ देरहाहोगोन जोंनो BJP सरकार नाङा BJP सरकारखौ जोङो होखारगोन जों होखारथारगोन मानो होनबा जोङो फुल साजायनानै बिबार गायनानै जोङो मोनजाया जोङो खस्थ' खालामनानै मोनजायो BJP সরকার হই ফেলাই মন্ত্রী হই ফেলাই আমার সোনাই রূপায় ওইলে সেঞ্চুরি এসেম্বলিত বাজেট করা নাই কিও বাজেট করিব পড়া নাই আজি ইমান 10 বছর হই ফেলাই মন্ত্রী হই ফেলাই আজিলৈ অশোক সিংহৰ ডাঙৰীয়াই আজিলৈ মানে এসেম্বলি আসাম এসেম্বলি এদিনেও খোৱা নাই কেলে খুব পড়া আমার বড় জাতির কারণে আমার বড় সকলে ভোট দি জয়যুক্ত করেছে 10 বছর সেটা কি খুব পড়া নাই
नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा जे दिनै दिखियाजुलियावहाय अशोक सिंहालनि कनस्टिटिउन्सियावहाय दिनै BPF आरो BJP जागासिनो दङ BPF नि माने BPF आ दिनै BJP नि एगेन्स्टआव खामानि मावदों आरो बिथांमोना निर्दलीय जाय केन्डिडेट बिथांनिसो भट होगोन होननानै बिथांमोना दिनै थियारि जानानै दं दा दिनै जों नुदों बाहाय आं दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ फुटेज होनाय जाबाय बे जाहैबाय मा बिथाङा सिगां ओंखारदों बिखुङाव थाव गोथाव फुना लाखा बिखुङाव थांगासिनो दं जों नै रिलियाव ओंखारदों होननानै वाह आखाइखौबो आं बिथांखौ जाय मानसिया बे मानसिखौ बुंदों बरिया नोंथाङा क्ररपति जाथों क्ररपति जानो हादों एसराव जे मानसि बुनानै मानसि बुथारनानै डाइरेक्ट जानो हानायनि थाखाय क्ररपति जाथों नाथाय साव नांनानै नोंथाङा उनावहाय आरो दा बखिजा नै बे उमुगा गोदो बिराद गरामोन माबामोन दालाय माथो हाजिरा खामला मावनानैसो जानांखो साला बेफोरबायदि जेन दाहोन जाफिनथों आं बेनि थाखायसो बे भिडिअखौ बानायदों दै आरो बेखौल' बुंदों आं जाय मानसिया दिनै पार्टियाव थानानै दिनै बरनाम खालामदों आंथ' बुंगोन दिनै बे मानसिया दिनै BJP पार्टिखौ बरनाम खालामो बियो BJP नि बे दिखियाजुलि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा एबा मण्डलनि दैदेनगिरिफ्रा बेखौ होखारनांगौ BJP निफ्राय आउट खालामनांगौ मानो आउट खालामनांगौ होनना बुङोबा बिथाङा दिनै पार्टिखौ बरनाम खालामगोन पार्टिखौ बियो ब्लेम खालामबाय दिनै पार्टियाव थानानै दिनै गावनि इग'जों गावनि एटिट्युड्सखौ लानानै बे दिनै मानसिखौ बुलायनो हाबाय दिनै होसो मानसिखौ बुग्लिलायनो हाबाय स' बेफोरबायदिखौ मानो दोनांगौ पार्टियाव बेखौ जेनोखि दिखियाजुलि हालामनिफ्राय जायफोरनि मण्डल गोलैयो बे मण्डलनिफ्राय बेखौ आउट खालामनांगौ होननानै आंनिफ्राय खावलायबाय नङाबा BJPखौ बे बिराद गाज्रि बरनाम खालामबाय आं फोथायो जे BJPआ मालाबाबो हाइ खामाना बेफोरबायदि निर्देशखौ मालाबाबो होआ खिन्थु बिथाङा दिनै बबेबा मोनसे लाबोलाबनि खेथ्रआव बे खामानिखौ मावदों आरो दिनै आं नुदों ओरै फारसेथिं दिखियाजुलिनि दिनै आइजोफ्रा दिनै खुद्रिखांदों बेनिखायनो दिनै बिथांमोना होनदों दिनै ओंखारनानै दिनै होख्राव बुंनो बायह्रायाव जानानै फैदों जे जोङो BJPनो भट होआ होननानै बिथांमोना जे निर्दलीय जायफोरनाखि केन्डिडेट बेनोसो भट होगोन होननानै दिनै स्पस्ट बिथांमोना दिनै रागा जोंखांनानै बिथांमोना बुंदों जानो हागौ बे घटना घटिनायनि उनाव बिथांमोना जे दुखु मोनदों खारन बिथांमोना बुंदों जे BJPआ दिनैसिमबो बै ओनसोलाव थांनानै जेबो मोनसे होनो हायाखै खुनु मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै बिनिखायनो बिथांमोना BPFनोसो भट होगोन होननानै बिथांमोना दिनै रोखा खालामनानै होदों रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखाय आङो मैया मोनाब्लि आङो भिडिअखौ नायसनदों थारमाने NBN निउसाव आं नायसनदों दै आं दस्रायाव नायसनाखैमोन दा बेवहाय नुनाय लोगो लोगो आं शक जाबाय वारनिं हलायखाबाय थांगासिनो दं नै जों रिलियाव ओंखारगासिनो दं बिखुङाव थाव गोथां फुननानै थाखा होनलायनाय बाह बेसेबां दमलै भाइ एसेबां दम लानानै दिनै नोङो दिनै पलिटिक्सआव ओंखारदों नङा होमबा मा मोनदों नोङो बेसेबां क्ररपति जागोन नोंहा सोरबा सासे बैखौ बुनानै नोंथाङा मा बैनि जोंनि बर'नि थासारिखौ लाफिननो हादों नामा आरो नोंथाङा जाय मानसिखौ बुदों बेबो बर'आनो मानसि बेबो बर'नि दैदेनगिरि अब्ला नोंथाङा बबे बिखाजों बबे गोरबोजों सामायनो बे मोनसे पलिटिकेल गेमनि खाथिरावनो दिनै सासे मानसिखौ होसो बेफोरबायदि बुनो हाखो नोंसोर जाय मानसिफ्रा बै जाथायाव इनभल्भ दङ बेखौ डिस्ट्रिक्ट BJPआ बिसोरखौ एबलाइज खालामनांगौ पार्टिनिफ्राय बिसोरखौ बाहा थाहैथों मानोना बेफोरबायदि मानसि थायोब्ला ओनसोलाव एरियायाव थासारिया मोजां जाया जायफोर सरासनस्रा रायजो राजाफोर गोरिब गुन्द्राफोर मावनानै दांनानै जासोमग्रा बै रायजो राजाफ्राबो संखिनाय फैयो गिनाय फैयो बिदिब्ला जों भटखौनो होआ जों हैया जों न'आवनो थाबाय थागोन होननानै मानोना दावराव दावसिखौ सोर जेनेबा थांनानै सोर भट हैनो रावबो साहस जानाय नङाना दा बेनिखायनो माखासे बेफोरबायदिनो माखासे बे नारेंखल गैयै बे सनस्रा माखासे दैदेनगिरिफोर थायो आरो बैफोर दैदेनगिरिफ्रानो बेफोरबायदि थासारिखौ ओनसोलाव सामान्य मोनसे पलिटिकेलनि थाखायनो दाङाबाजि सोरजिनानै गावनि बबेबा मोनसे लाबालाबनि खाथियाव बेक्तिगत लाबालाब दै खिन्थु हयथ' बेहा बेफोरबायदि जाथाय खालामनो हायोबा फैसा मोनगोन रां मोनगोन ओमफ्राय गुबुनखौहाय बेफोरबायदि दम होनो हायोबा रां मोनगोन सोरखौबा मोनायाव सिकित्सा खालामनो हायोबा बेहा रां मोनगोन स' बेफोरबायदिनो हयथ' बिसोरनो माबा मोनसे एक्सट्रा पेकेज थानो हागौ आरोखि दा बेनिखायनो जुदि गैयाब्ला एक्सट्रा पेकेज जुदि गैखायाब्ला आं खावलायगोन बै दिखियाजुलि हालामनि जायफोरनाखि मण्डलनि दैदेनगिरिफ्रा एबा डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रा बै बेक्तिफोरखौहाय पार्टिनिफ्राय होखारनांगौ बिसोरखौ पार्टियाव थानो नाङा नङाबा BJPआ बरनाम मोनगोन BJPखौ बिराद ब्लेम खालामगोन खारन दिनैसिमथ' आंथ' फोथायनाय दङ दिनैसिमबो डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बेबायदि निर्देश हराखै खुनु मोनसे बेबायदि बुलाय सोलाय खालामनानै राजनितिक गेलेनानै खुनु निर्देश हराखै खारन नों दिनै इलेक्सन फैबाय इलेक्सनाव बिबेक भट जानांगौ बिबेक भट आंबो सासे भटार्स नालाय आंबोथ' सोरबा सासेनो भट होखागोन ना
नाथाय आंथ' नायगोन ना केन्डिडेटखौ सोर माबायदि खामानि मावदों मावाखै थासारिया बोरै जादों जायाखै जों बेखौ जोंबो सरासनस्रा सुबुंफ्राबो जोङो साननो हानाय जोंहाबो मोनदांनो हानाय गोहो दङ आरो बिनि गेजेरजोंनो जोंबो बिबेक भट जों होगोन दा बेनिखाय आङो नुनाय लोगो लोगो गोसोआव सखि मोनदों रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो आं खावलायगोन बै दिखियाजुलि हालामनि बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना जुदि नोंथांमोननि जुदि निर्देश हराखैब्ला बै मानसिखौ बोखारनांगौ जाय गारियाव हब्रा हब्रा बुंदों जे ओइ जों थांगासिनो दङ सिफुङाव थाव गोथां फुननानै थाखा बै होनग्रा मानसिफोरखौ खालामनांगौ आरो जाय बै दुब्लियाव होसो होसो मानसिखौ बुग्लिदों जोग्लिदों बे मानसिफोरखौबो पार्टिनिफ्राय एभलाइज खालामनांगौ जुदि पार्टिया निर्देश होआखैब्ला आरो होदोंबाथ' बिराद गिदिर मोनसे बे गोहोम खोलैगोन सारा जोंनि आसामावनो बे मोनसे गोहोम खोलैगोन आं होनखाबाय जुदि गमा जुदि बिजेपिया गोजौनिफ्राय हाइ खामानिफ्राय जुदि निर्देश दङब्ला बे गोहोम खोलैगोन आरो दिनै नोंथांमोना नुदों दिनै अकल दिनै माखासे राजबंसिफ्राबो दिनै खावलायदों जे खुनु बिथांमोना सोरबा बिपिएफनो भट हो इउपिपिनो भट होनानै खुनु बिथांमोना बुङाखै बिथांमोना बिबेक भट होनो थिनदों बिबेक भट बिथांमोना बिबेक भट होनो थिनदों आरो नै रिसेन्टलि मैया जेनाखि मोनायाव आं नुबाय कि हरिसिङा आनसलिक अफिसखौहाय माखासे दुथांफ्रा गाग्लोबदों हरिसिङा आनसलिक अफिसाव थांनानै माखासे दुथांफ्रा हरनि समाव थांनानै बिथां माने एबसुनि मावथिफोरखौ गाग्लोबनाय बे मोनसे भिडिअ पलिसाबो दिनै ओंखारबाय फेसबुकआवहाय दा बिसोर साननो गोनां जोंनि गेजेराव मा जोंनि दैदेनगिरिफ्रा बै खायसे दैदेनगिरिफ्रा मा बै समनि थासारि 2005, 6, 7 बेबायदि 2010 बेफोरबायदि थासारिखौ लाबोफिननो सानदों नामा जे बर'नि गेजेराव आदानि बिदानि बेसेबां जोंनि बर' फिसाफ्रा जिउ जोबनांखो बेफोरबायदि थासारिखौ लाबोफिननो नागिरदों ना मा सानदों अब्ला जों दिनैसिमबो सोरनिबा थै लानानै सोरनिबा जिउ लानानै सोरनिबा सोरखौबा माबा खालामनानै जोङो दिनैसिमबो जों पलिटिक्स खालामनानै सोरखौबा देरहाहोनानै क्ररपति खामायहोनायनि जोंनावबो दासिमबो सिन्था दं अब्ला जोंनि समाजा बोरै जौगागोन जोंनि ओनसोला बोरै जौगागोन जोंनि समाजखौ सोर नायगोन जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौ बिथांमोननि देरनाय लावनाय फरायनाय बिथांमोननि बिजनेस मावनाय बिथांमोननि आबाद मावनाय बेफोरखौ सोर थुलुंगा होगोन अब्ला जों जुदि पलिटिकेलाव थानानै जुदि गावजों गाव जों नारखालायबाय थायोब्ला अब्ला सोर समाजाव ओंखारबोनानै सोर खामानि मावगोन कुइसना बे दा बेनिखायनो आं फिन खावलायबावबाय दिखियाजुलियाव जे घटना जादों बेखौ आं मोजां मोनाखै आरो दा आइजोफ्रा दिनै हब्रा हब्रा जे बुंदों बेखौ आं मोजां मोनदों बिथांमोननि एगेन्स्टआव दिनै बिपिएफनि माखासे आइजोफ्रा दुखु मोननानै बिजेपिनि एगेन्स्टै अशोक सिंहालनि एगेन्स्टै बिथांमोना माने एगेन्स्टआव खामानि मावगोन होननानै आं मिथिनो मोनदों जे मिडियानि थ्रुयै जे बिथांमोना बे ओनसोलाव बिथांमोना बिजेपिनि एगेन्स्टआव भट होनाय जागोन आरोखि आरो बै ओनसोलाव आं नुदों माखासे निर्दलीय केन्डिडेटफोरखौबो दम होलायनाय नुदों आङो आरो पलिटिक्सआव बयहाबो राइट्स दङ आरो सोरनिबा न'आव थांनानै आंनाव फैदो जोंनो भट होदो ओरै होफैदो होननानै बुंनो हानाय बयहाबो राइट्स दङ मानोना जुदि बे लेंहैनायाव बे फैया बिनि खोथा खिन्थु बे लेंहैनाया जुदि फैयाबा बेखौ दम होनांगौ बुनो सोनो सिगिनाया बे खिन्थु पलिटिक्स नङा नों थां रायलायहै जोंनाव फैदो जोंनो भट होदो नों बुंनो हागोन गासैबो पार्टिया बुंनो हागोन खिन्थु जेब्लानाखि होआ होननानै बुङोब्ला जुगुमनानै फैनाय नोंखौ नों फैल' दे नों लामायाव ओंखार बेथा नोंखौ लामायाव माबा खालामगोन होननाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायासो बिसाक्थ' गोनां जानानै फैयो ओंखायनो आं खावलायगोन जायखि जेखि पलिटिकेल पार्टियाव थायाथों मानो केन्डिडेटफोरखौ नाय आरो सोरनि थाखाय थासारिफ्रा मोजां जादों दिनै गोजोन थासारि फैदों जों बेफोरखौबो बुजिनो नाजानांगोन नङाबा बै समाव थासारिया मामोन दा माबोरै थासारि फैदों बे गासैखौबो जोङो सालिजारि खालामनानै जेन' जों भटखौ होनो हायो सान्तिपुर्ण भाबै आं बेखौसो खुथारै खावलायबाय गोजोन्थों